जों दिनै ujanpathalia टिप्रामथनि वारियार्स ताई सिनि सुखदुगो जों बायखरनि दंनाय सिनि TEF badol song enggak जों दिनै orang main मा फाइमेन रिजन कमसे mo ujanpathalia BC ADC village वार्ड नं 2 अनन्तपारा nukhungनि उपार्जन खायनाय कट्टा हाइकेव गाचेन बथांनाय 9 तारिखआव असंसारनो याकरि थांखा एंके बिनि परिबार अनेक दुर्बल चेलारक 5 जना एंके बुरि मासा बिहित मासा एंके संसार एमन दुर्बल बिपिएल परिबार एंके अमनो नुगुई पारावबा जेहेतु आं बरनो एंके जों जतनो खाबाक्साके राजानि दागि मुंबाय जे महाय बियालो खलाय तंगानो चुबादिनि साजोबनांबाय जों मियाव सिदान्त खलाय लाइमाने बिसिंकै जों जन किसा मिसा खलायने खागलायने जों बरकनो जा मानसाक जों अजागाव chubachu रुखा एंके ताइबो कयमुं तंनाय सिनि खाकवा सिनि Takhuk Lt बुकुक जंनो ओ परिबारो बरक जेता शास्त्रन मति खलायने बरक श्राद्ध खायनेन मतन बंनि क्षमता ग्रै एंका आं ओ मिडियानि बिसिंतै लुकरकनो कयनेन मुसुङो जतनो बरकनो हामजागमानि बिसिंतैने chubachu खांखांखै बेतलाय जानाय एवं ओ मिडियानि बिसिंतै चिनि जे नायकलै तंनाय नायकल फांसं माहायनो बरकनो ओ सामनि